खान्थालबो जाग्रा जाबाय जानसिनिया मा जाबावगोन सोरखौ जां या मालाय आखायानो मावा खदालबो जावला औवाबो दानला मालाय साइकेल सलायलाय थांलाय 10 बार थांलाय फैलाय हामोसौआव गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द न' मोनफैलायबाय खारलायनि गुबुन मोनसे जायगायाव बेनिफ्राय आं बेखौनो खोन्थानायदो एफआइआर होआबा जामारला केस होआब्ला बारा जाबायना फेसबुकआव आं दाख्लै इउटुबाव लाइभआव बुंदोंमोन आंखौ माने थांखांनाय बाथ्राखौ बाराद्राय माने दादागिरि बाथ्रा मोनदों होनना बुंनाया बारा जाबाय आं दाख्लै लाइभआव सोंदोंमोन मा प्रुफ होनो हागोन आं केस होयोब्ला आङो केस होयोब्ला बिसोर आंखौ मा प्रुफ होनो हागोन सानदो खोमा बिसोरो थांखांनाय बाथ्राखौ लाना आंखौ बुंबाय थादो सोरबा बिसोरखौ फैनानै सापर्ट खालामफैगोन होननानै सानदो खोमा बेनिखायनो आं माने जेबो बुङाखैना स्रि स्रि दंबाय दङ आं सानो बेसेबां हिंसा सानथों मानसिफोरा आंखौ भगबाना नायफिनबानो जागोन आंनि लामा दावबायनाय हान्थिनायाल' मोजां जाबानो जागोन आं बेफोरबायदि सानगासिनो दंना बेनिफ्राय ओरैबायदि बारा जादों बाथ्रा बुंनायफोरा ओरैबायदि माने बारा जादों माने मोनदो रयखौ प्रेजेन्टआवथ' आंखौ बुंनो जेबो गैयाना थांखांनाय बाथ्राखौनो नाम लायै बुंफैबाय थादों माने सोरखौबा भाइरेल खालामनाय मा प्रुफ होनो हागोन इसोरो आं केस होनो गोनांब्ला माबायदि बासायगोन इसोरो सोर इसोरखौ सापर्ट खालामफैगोन बिसोर मा प्रुफ होनो हागोन आं सोरखौबा भिडिअ बानायदो भिडिअ मादो ओरैबायदि खुगा बाथ्रा मोनदो होननानै आं ओरैबायदि एफआइआर होनो हागोन भाई अब्लानियासो बिसोरो बुजिगोन डाइरेक्ट नाम लानानै सोरखौबा बुंनाया माबायदि आरो मा प्रुफ होनो हायो बाट टिबन खालामगोन आं एबारो बाराद्राय माने आंखौ माने गोरलै मोनदों आं माने ओरैबायदि फोथायनानै भगबानखौ फोथायनानै आंनि जेसेबां मानसि आंखौ गाज्रि साना मानो सानथो गाज्रि आंनि हान्थिनाय लामायाल' भगबाननि अननायाव मोजां जाथो आं बेफोरबायदि साननानै माने गोबां स्रि स्रि थाना गिदिङो नाथाय ओरैबायदि बारा जादों बुंग्राफोरा मोनैनि मोनदोर' जेम्सखौ बुंनांगौ इखौ जाबाय थानो ओरैबायदि खोलैनो नागिरदों आंखौ ओरैबायदि गाख्लायनो नागिरदों भगबान आं दाख्लै बुजिदों आरोना आंखौ बेसेबां मानसिया माने आंखौ गाख्लायनो नागिरदों थ' एबार आङो टिबन खालामजोबगोन स'आव गारनाय नङा एबार आं बिसोरो बिराद नर्मेल सानदों माने अल्फा चार्ली मा बुङो आंनि फंबायमोन बिनानावमोन आंखौ मोजां मोनग्राफोर बाट टिबनथ' खालामजोबनो हायो आं बिसोरखौ सेस खालामजोबनो हायो आं सोर इसोरखौ सापर्ट खालामफैगोन सोर उइकनेस जाफैगोन नायगोन आं इसोरखौ माबायदि सोर सापर्ट खालामनानै उइकनेस जागोन बिसोरनि आं सब मिथिजोबगो रावबो जाया रावबो बिसोरखौ सापर्ट खालामनो हाया बिसोर जेबोखौनो मिथिया दाखालिनिफ्रायनो रागा जोंगासिनो दं आङो नाथाय बुङाखैमोन समबो मोनाखै भिडिअ बानायनो भिडिअ मैया न'आव फैदो समानो मोनाखै अखा बोथोरबो दाबो मोनसे जायगायाव थांनांगौ खामानि दङ बिस्कुट जानो बिस्कुट न'आव लांबाय मा सानो नोंथांमोना आंखौसो गाज्रि मोनगोन खिन्थु गाज्रि मोननायसो जाला मानो होनबा बारा जादों गोबां बारा जादों माने खुगा दोङो होननानै उल्थां फाल्थां बुंनाया बारा जादों थ' बेफोरबायदिबाथ' जानाय नङाना आंबो आंनि माबाखौ नायनांगोन सोर उइकनेस जाफायो इसोरजों एसे सानदो खोमा सोरबा जोंजों उइकनेस जाफायनानै जोंखौ सापर्ट खालामगोन होनना रावबो नोंसोरजों आं बुंखायो रावबो नोंसोरजों उइकनेस जाफायनानै नोंसोरखौ सापर्ट खालामग्रा रावबो ओंखारनाय नङा आङो आंनि सायाव बुंनायनि सायाव आङो एफआइआर होयोब्ला नोंसोरनियाव जेबो प्रुफ गैया जाय आंखौ एसेबां खोलैनो सानदों गादबनो सानदों थांखांनाय बाथ्राखौ बारे बारे लानानै दैखौ बेनिखौनो लोंबाय पाकाखौनो लोंबाय आब' सैमाया पाकानि दैफोरखौनो लोंलाबायदो मान दै आं दैयो मियाबो हराव बे फुलनि गोलैनाय दैखौनो लोंबाय थादो फुंनि गोलैनाय दैखौनो लोंबाय थादो खान्थाल जानो फैदो खान्थाल न'आव खान्थाल गोथां जानो फैदो निम्बुआ रोसि जाबाय नामा जाबाय खोमालै ना बायलुनि
जानांगौथ' मा गिदिर गिदिर जाबाय थाइसे माबालाय खानानै माबानाय लोंनानि दै दुंब्रुब्रुआव सिनि बाहाय होनानै लोंनि फुंनि आदत खालाम जाजोबो इ दब्लायसे इ दब्लायसेल' हा दोङो बायल' हाबायाव सेंग्रा गथ'फोरा ओरैबायदि फायनो ओंखारो बेखौथ' साफा खालामनांगोन एबार दुर्गा फुजायाव हा हागारनांगोन बाहायना नङा दै थाखाया दासो दै थादो इ दब्लायसेखौ इ दब्लायसेयावनो पार्टि खालामनांगोन बे दब्लायसेयावनो पार्टि खालामनांगोन नाइट पार्टि जागोन ना जाया बेल' बरिया जागोन न' बे हाखौ ओरै खालामजोबनानै इखो आं थांनायावनो खोनो नागिरबाय थादोंना इखो बे हाखौ ओरै गोजौ खालामजोबनानै सिथ्ला खालामना लानो होनना नों गादलाजोबोलै आंखो गादलाजोबो नों आंखो है स्कुल जानो गादलाजोबो चार्लिया आलफाया बिराद दुस्थ' चार्लिया बे दब्लायसेखौ मोजां बानायनानै बेयावनो बिराद मोजां माबा खालामनांगोन जायो आलफा जा नै बेसेबा बोसोर जाबाय खान्थाल जायो आं ओमफ्राय थास' बिबारबो जाबाय न'आव बुद्धि गाबुआ मोजां ना आरो खान्थालखौबो जायोलै जानो सैमाया नों फाग्लालै नोंलाय चार्लि खोनायाव फैबाय नोङो अरे यार मानिनांगोनलै आलफाया खान्थालखौनो जायो चार्लियाथ' जाया खोमा जोंनि बरमायाव 10 टाकायाव 7टा ना 8टाल' होयो खान्थाल 10 टाका फैसायाव 7टा खखाय होयोब्ला खान्थाल गिदिरबा 100नि सायाव मोनगोन फाग्ला खान्थालबो जाग्रा जाबाय जानो सैमाया मा जाबावगोन सोरखौ जाम गुड आलफा गुड जाम गुड यार बेसेबां दाम मिथिगौ नोङो आलफा जाम या गुड मा लोमजादों नामा बारा जादों गगा मोननाय माने देहाया मोजां नंखाया नोंबा ना गरम ना अत्याचार खान्थालाबो बोथोरा गरमाव नों खान्थाल केसां जाबाय थाबा आरो देहाया माबाखाबाय देहाया हामखाला नों आरो खामानिखौनो सानसेबो दोनथ'आ खामानिखौ रेस्ट लानो हायो रेस्ट ला खामानि मावनाङालै सोर मावनो होयो जना जालाय हारसा बुरैफोरबायदि हारसा बुरैफोरखौ नुवाखै जेसां साफा इमान नोङो फाग्लाया खदाल जावनाय मोसौ हैनाय बुरै देहायाव सहस नामा जना जानाय सोर मावनो होदो आंथ' कन्टिनिउ बुंखायो मावनोनो नाङा जना जा थाबाय था हारसाफोरबायदि थाबायथिंबाय था हारसा बुरैफोरबायदि मालाय हारसा बुरैफोरा मालाय साफा देलायना थाबायथिंबाय थायो दल'ल' थालाय मावनो आरो ओरैनो न'आव बायबांला माव खिन्थु नोङो औवा दाननाय माबानाय बेफोरखौ मावनाङा ना खदाल मावजा मालाय आफायानो मावला मालाय साइकेल सलाय सौग थांलाय फैलाय खालामो नुदों मालाय आफायानो मावा खदालबो जावला औवाबो दानला मालाय साइकेल सलायलाय थांलाय 10 बार थांलाय फैलाय खालामो सौगाव